हामबाय दिनै जों इलेक्शननि परेबो एडिसि इलेक्शननि परेबो अमल कुल्ला जों आइडिएलएफटी जों बैबदलनि मोनसे सेमिनार सावथुन बागै जों संलाखा अर्थिनि पदबिल जों गत मथामथि रायजोफोरनि बर' मादाखा जों गोबां टक सालानो सिन्थै जों फैनाय 17 तारिख जुलाइ 17 जुलाइआव जों राज्य सम्मेलन फैनाय बैबदलनि आर्मी कन्वेनर जों जसुदा रानी जमातेना संखा उननि नेतृत्वे जों फैनाय कैलामरावो जों गागानारखा जोंनि स्टेट लेभेल राज्य सम्मेलन जों खालायनाय जों आइडिएलएफटिनि जों साइमनाव तालुकफोरनो दिनै गोबां गुरैयाव गोबां पास रांजा रहायनोहाय दिनै आइडिएलएफटिनो बे ट्राक खालायै जों दिनै थिनांगौ दिनै भबिष्यतआव जों ट्राक खालायनाय गुबुन दिनै सोमाय जों साइमनाव जों आइपिडि पार्टी जों नाहरमोन जों एडिसि एरियानो राज्य खालायदोंमोन स्टेट होनो बागै बेफोर स्टेट होनो बागै जों जमा खालायदोंमोन होनो बागै जों जत दबाव बाखा फोरोंलायजाब खायनोहाय दिनै पार्टीनो जों रिभाइभ खालायनाय जों गुरैयाव गाबोन थिग दंखौ मासामावनै उनाव जोंनि पार्टीया आरखांखा थिगखौनो बानायो आरो जों गुरैयाव गोबां सोरांलायजाब बाखा खुंलायजाब होनो बागै जों हायनोहाय दैसा हायनि मासावनो जों गदर थाइजोनि प्रटेक्ट डिभिजननि जों दजन नाहरनाय नाहय जों बे क्राक थाइजों नागा जों नायै जों फुल कमिटि अब जों सुनांनाय लेखा फरायनाय अब जोंनि बिसेस गोबां जों सालायजा बे जों गोबां डिभिजननि जों रिपर्ट नाखा गदर थिग दंगौ हमनो बागै ओंखायनोहाय एज ए पार्टी सम्पादक हिसाबै गुबुन सारामुसुगौ जों आइडिएलएफटि आगुनि क्राक दंखौ आगुन थिग दंखौ जों नाहरमोन मानसंमोन आगुनि जों एकटानो दंथिनो जों पिप्रालेण्ड जों मुभमेन्ट खालायनाय जों प्रत्येक बोसोराव जों मुभमेन्ट खालायदोंमोन थांलाय बाहायनो जों मासिंगौ जों दिनै गोबां प्रग्राम दङ 23 अगस्त दङ जों प्रग्राम 9 डिसेम्बर दङ जों प्रग्राम बे प्रग्राम दं साक्सेस खालायनाबाबो अबयसे जों गुरैयाव नांगौ आबो जों दिनै अनसुङैनो जों आइडिएलएफ दिनाव बे क्राक खालायनाबाबो दिनै जों सावथुननि बागै जों सेमिनार खालायदों हामबाय